मुखना होते संखौराङो के आमोजे राजा राजा फुनु जे राजा के आं राजानो सामुं खायो परिबिबो आं बिप्रासानि बल खायो तामु खाय थांनाय आ थैयासक और सिनि दफाना याकाया नि रेशन कार्ड डॉक्टर टं करै रेगा कामरं मरमान तामु जे बिप्रा मुता फेका रेगा कामबो मांखा oro to sate kalai do oro to Shambulal Sakma tai MLA 49 constitution tai oro MDC Hongso Kumar Tirfra Simon je o samune assembly te develop thongni ke ni musungmani taw nang kaisa krisa borongai ni nok kori ba nukung krengai nang taw bubagrani thanchani maro phai nang bahai ma tongka taw je ma tongmani tai ta kisa misa je suba mane musing suba jakha basuk ri korai संक्राय जत राजा बावी रखा तुम्ही जत माया नांगै रखा के सामनङा हंस दङ हंस लेबर काम रया का कुपन मरया के संबुला दङ संबुला मोननाया जे संबुलानि मोदै दैसा नायो के उसखांबा चिनि ओरनि अटम बा आनि लेटेन नक स्पाइजा लेटेन नक स्पाइ आबा फाइ बजाखा बिनिमा बुखुं सावै लेटेन स्पाइजा फनानि हेबो जाय पेखा लेटेन बो रैखा नमहाय नों बुबाग्रान ताम साखलाय मुजुं चिनि राजाना किसा मिसा इंगो आनि सानि बावै स्कुल किसा सुबा मंखे हामना के आंबा रां करै तामु आनि स्राय अफ्रा दिबिर बलेखा पोरा उनानि मुसु खातामो रां मखसा करै के और इंग्लिश में नाम बहुत नाम से रंग 3000 सानजाव मिस देबा थिनागा नों बुबाग्रान दं हामबाया फरका गाय बुबाग्रा बाय नों मालाय मुसुं आं मालायनानो मुसुं नर तीन तांगे और तीन नक तांग मार फेके ले बोले ना यासनी दे रना बेले के हामबाय मारो तिनि चिनि ताखो अलटो बो चिनि जे जेने बुवाग्रानि जे थामजाना हामजाखै बो सालजा काम थायाखैसे माइमासे या तब बसिनि जेकुनु प्रग्राम बो थापुं माइसे या तुइ इंगो याखै बो फुल टाइम दु बो ना माइसे या बो बाहाय जों खनाका अन लुके लंनि हके जों आमनि बाय खनावै जिनि नक बखरै वादे फेके नक से रा खुइजमाया फबो अबाहाय जे जों बाहाय खनावै जों फाइ तिनि अर नक थांनि फेके देना जों अर वाइटेप सामननि बुखाक्ते बला कमिनि बुखाक्ते जों अर तिन नक थांनि के तीन नरक नुजाखा आसे वाटी गोबां मा फाइमानि या गुलबो नरक तिनि सामुंनो बाथा गेबारे सामुं खाय थाङै दङ अमनक माने हास्तिनि लुकुरक बा हास्तिनि नुगु नुगासिनो रक नुगै दं किन्तु हास्तिनि लुकुर ताम थ्रंमुसुं ताम सामुसुं आइदि जों वाइटेप दाथै जामन थाङैबा जों महाराजनि जे दिप्रासा गोबां मा दिनै जे जोंजाल खालायजाक अबनंनो जे बाहायके जों दिनै जे युथनि जे सिखलानि फाने बसि सबायमान जे ताइ महाराज जे एमां जे गेलदार दिप्लानो अमनि बागै जों वाइटेप आसाय जागौ दिनै अमनि बागै जों वातै तामा जों 70 75 बोसोर दयरा जों असकाय जों दिप्राबो खेतनि जाखा जों वातै किसाबाय तामबा वातै सिनाय वातै जों अबत जों सेरायो जों वातै मान जागौ जों तुइबो तो को जों नायदै जों वातै किसा सिमाय जों तामबा दिनै जे दफा माने दिनै जे दिप्रासा बेफोर हामग्रायनि बागै जों वाइटेप ब्लक तो अमनि बागै साथै जागौ जों वातै जों पान्थै जों साथुं जों कोननो किरियासों जे दिप्रासानि खैनांनि जे अमनि बागै जों जबाना खायथानाय जों हेल्प खायथानाय जोंनि अमनि जोंनि नरक मत बो कन्टिटिउसन क्लै हामनो नों ताकुन बुमो तिनि नों नुखा और सिनि वाइटेप सेंग्रा रननो असुक सालनि परि नक तांगरिखा निन बखा बो हेमा तंखा खौजाखा जे न बिप्रा मुखना होते संखौराङो के आमोन जे राजा फुनु जे राजा के आं राजानो सामुं खायो परिबिबो आं बिप्रा सानि बल खायो तामु खाय थांनाय
Thiasak or sini dok phana yakaya Nini ration card doctor tong. koroi